close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all. खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरासार इउटिउब चेनेल जानानै बरायना लाबाय दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो नागिरदों मानास नेशनेल पार्कनि साखाथियावनो थानाय नैबे नारेंगुरि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ नोंथांमोननो आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन बेयो जोबोद मोजां नायनो आरो बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय पिकनिक जानो सुबुंफोरा फैयो थ' नोंथांमोननो आङो बेनि गासै भिउखौबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन नोंथाङा नैबे नारेंगुरि पिकनिक स्पटआव फैनोब्ला गिबियावनो नैबे बरपेटा रडनिफ्राय फैयोब्ला नोंथाङा नैबे गोबोरथना जानानै नोंथाङा फैनांगोन आरो बेवहाय गासै 20 बा 22 किल'मिटारनि डिस्टेन्सआव बे जागोन आरो लोगोसेनो नोंथाङा सालबारिनिफ्राय फैयोब्ला 12 बा 13 किल'मिटारनि डिस्टेन्सआव बे नारेंगुरि पिकनिक स्पटआ दङ दा बे लोगोसेनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय पिकनिक जानाय नोंथांमोननो दिनैनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन दिनै 2 जानुवारि अखा हानायनि जुनै गुबुन गुबुन जायगानिफ्राय जाय बिथांमोना पिकनिक जानो फैदों बिथांमोना हयथ' दिनै एसे थान्दा नालाय खम फैदों थेवब्लाबो नोंथांमोननो आङो हानायमानि भिउखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन थ' लोगोफोर नोंथांमोननो आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों बे भिउखौ दिन्थिनोसै Through the highways till my shadow turns to sun rays, and on we'll go through the wastelands, through the highways, and on we'll go. See the horizon turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon turn us to thousands, and on we'll go through the wastelands, through the highways till my shadow turns to sun rays, and I know you feel like you want me, and I guess in a way you do. Holding my breath, unraveling emotions. I need some space to think this through. Call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line. Thing I need. If I'm honest, I'll just make you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. Look away so you won't see, 'cause the pain is in my eyes. Feels like I could break at any moment and shatter your insides. If you feel my mind, call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line. Thing I need. If I'm honest, I'll just make you cry.
with you. I would rather lie to you. I promise now's not the right time. Yeah, I don't wanna fight with you. I would rather lie to you. I would rather lie. I would rather lie. I don't wanna fight. I would rather lie to you. If I'm honest, I'll just make you cry. Yeah, I don't wanna fight with you. I would rather lie to you. I would rather lie. I would rather lie to you. I don't wanna fight. I would rather call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line. बेवहाय बे जायगायाव जाय पिकनिक स्पट जायगा बेवहाय आङो भिडिअनि इन्ट्र'खौ लायाखै मानोना बे जायगायाव जुदि इन्ट्र' लायोमोनब्ला गोबां माने नैबे साइडनिफ्राय नैबे मिउजिक दामनायनि जुनै आं बेखौ लानाय जायाखै मानोना मिउजिक दामोब्ला नैबे स्ट्राइक नांनो नागिरो बेनिखायनो आं बेखौ लायाखै थ' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब खालामना ला जाय बिथांमोना गोदान आरो लोगोसेनो भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला नोंथांमोनखौ गुबुननि जायगायाव शेयार खालामनो थाखाय खावलायबाय थ' गोजोन्थों जय बर' हारिनि जय थेंक इउ